हेलो गाइस, बोरै दङ? वेलकाम बेक टू माय चेनेल। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि नबज्योति नार्जारि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। आं मैया बुंफिननाय बायदि दिनै हरखाबै आंनि चेनेलाव नुजाफैफिननाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननो दिनै मैया जाखिनि बाथ्रा बुंदों आं दिनै बे फाइनाल बाथ्राखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव खोन्थासिगोन। मैया बुंदोंमोन आङो सिंगिंनि बागै बुंदोंमोन, बादायलायनायनि बागै, सिंगिं बादायलायनायनि बागै बुंदोंमोन। दायो बिनि बागै फंनैसो सावरायनांगौ दङ। दिनै फाइनाल खोथाफोरखौ आं दिनै क्लियार खोन्थाजोबना होसिगोन आरोना। दिनै बादायलायनांगौ मानसिफोरनि थाखाय खोनासंनांगौआ गोनांथि आरो, एबा मा होनो सोर सोर गोसो दं, सोर सोर गोसो गैया, सोर सोर गोसो दं, गोसो गुदुं जानानै सोरबा मेथाइ खननो गोसो दं आरोना। बेफोरनि थाखाय आं मोनसे भिडिअ बानायनाय जादों। बे भिडिअखौ दायो नोंथांमोना स्किप खालायालासिनो जाहाथे फुल नायनानै बुजिलायो। सिगाङावनो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे खावलायनाय, सोरबाफोर आंनि चेनेलाव जुदि गोदानबा बे आंनि गोदान चेनेलाव आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै ला। लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो मिथिजोबो। दायो मेन टपिकआव थांसै। जायहा मेथाइ खननो गोसो एबा बादायलायनो गोसो, दिनै बिनि बागै बुंगोन आङो मोनसे मा होनो बेखौ, मोनसे बादायलायनाय लाबोदों आरो, आंनि स्टुडिअआवनो लाबोदों। बे आंनि स्टुडिअआव मोनसे सानैल' नङा, सरि, अनेक मानसि बादायनो हागोन। बेयाव सानै मानसि सायख'नाय जागोन। देरहागोना दोंसे फ्रि मेथाइ खननो मोनगोन। आरो बै फार्स्ट देरहानाया डुवेल मेथाइ खननो मोनगोन, सेकेन्ड देरहानाया सिंगेल मेथाइ खननो मोनगोन। जास्ट देरहाबाथाय दोंसे मेथाइ फ्रियावनो खननो मोनगोन स्टुडिअआव। नोंथांमोना जुदि गोसो दंबा, बेयाव आंनि बुंनायाव गोसो दंबा नोंथांमोना खननो हागोन। मानो होनबा दिनै बयहाबो गोसो गुदुं जानानै दङ, सिंगार जानो एबा मेथाइ खननो, दोंसे मेथाइ बरननो गोसो गुदुं जानानै थायो। बैसोरनि थाखाय मोनसे चान्स लाबोदों। साननाङादि गावनि फेमासनि थाखाय आंखौ बानायदों साननानै। आं बयनिख्रुइबो फेमासनि थाखाय बानायदों। बयहाबोथ' मोन्थाय दं नालाय सासे सिंगार जानो। सोरबाबा मेथाइ खननो सानबाबो सोरबाबा फैसा थोस्लाबा जायो, एबा फैसाखौनो मोनब्रबा जायो। बेफोरनि बागै आं लानानै दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोना गोसो दंथारोबा, बे आंनि जाखिनि खावलायनाय एबा बुंहरनाय एबा बादायलायनो बाहागो होनाय, बे बाहागो होनायाव नोंथांमोना जाहाथे बाहागोखौ लागोन होनना आसा खालामो। भिडिअ खालामनायाव माबायदि सिस्टेमै थांगोन दा बेफोरखौ आङो रायज्लायगोन। गान हरनाया जास्ट मेथाइआ 1 मिनिटल' खननांगोन। 1 मिनिट खननांगोन। जेनेबा जिखुनु मेथाइआनो जाया, हिन्दी मेथाइआनो जा बा हारसा मेथाइआनो जा, नेपालि मेथाइआनो जा, कार्बि मेथाइआनो जा, जिखुनु जाथिनि मेथाइआनो जा, मेथाइ मोनसे जास्ट 1 मिनिट खननानै हरनांगोन। जेबो मिउजिक सोआलासिनो, अनलि मिउजिक सोनोबा गिटार सोनांगोन, गिटारखौ सोफानो हागोन। ओमफ्राय रावनाहाबो जुदि गिटार गैयाबा, गिटार गैयालासिनोबो खननानै हरनो हागोन 1 मिनिट। ओमफ्राय जों बेखौ उनाव रिजाल्टखौ जोङो उनाव होसिगोन आरोना, बयनि भिडिअ फैजोबबाथाय आरो। मेथाइ खननायनि जागायनाया जागोन, गाबोननिफ्रायनो जागायगोन मेथाइ खननाया। जाय हरनो गोसो गाबोननिफ्रायनो हरनो हासिगोन खननानै। आङो लास्ट डेट होदों 13 तारिखसिम होदों। लास्ट डेटखौ मार्चनि 13 तारिखसिम लास्ट डेट होनाय जादों। सोर खनगोन जाहाथे बे 13 तारिखसिम लास्ट डेट खननानै हरनो हागोन आरोना। मेथाइ अनलि बे 1 मिनिटखौनो खननानै हरनांगोन। लोगोसे बेयाव माबाफोर गिटारफोर सोनोबा गिटारखौ सोनो हागोन, आरो बिनि अनगा जेबो सोनो मोननाय नङा आरोना नोंथांमोना। आरो गिटार जुदि गिटार गैयाबा सिंगेलैनो ओरैनो खुगा गोजायैनो खननानै हरनो हागोन। मेथाइ खननायखौ देरहानायखौ सानै सायख'नाय जागोन, दहायनो बुंखाबाय आं बेखौ। इयाव जाय देरहागोन बेहा मेथाइ दोंसे फ्रि खननो मोनगोन, बिना फैसायाव मेथाइ खननो मोनगोन आरोना। फार्स्ट देरहानाया
सानै माने सिख्लाजों खनफानो मोनगोन। ओमफ्राय आरो सेकेन्ड देरहानाया सिंगेलैनो खननो मोनगोन। नोंथांमोना बुजिजोब्बाय जानांगौ आं दिनै मानि थाखाय माबा होदों। सोरबाफोर सोंनो गोसो दंबा आरो सोंहरनो हागोन आंनियाव। आङो डिसक्रिपसनाव फन नाम्बार होगोन। डिसक्रिपसनाव फन नाम्बार होनानै ओरै नोंथांमोना कल खालामनो गोसोबा कलबो खालामनानै सोंहरनो हागोन। माखौबा बुजियाखैबा जुदि आंनाव सोंहरनो हागोन आरोना, जेबो प्रब्लेम गैया। कल खालाम आरो सोंहर। बेयाव नोंथांमोना बे चान्स मोननायावनो जुदि खननो गोसो जायाबालाय नोंथांमोना बोरै दावगानो हानो बेफोरनि बागै एसे सानना नायनानै खनहरबानो जाबाय आरोना। स्टुडिय'आ आङो माबाखौ लकेसनखौ आङो उनाव होसिगोन नोंथांमोननो। बे जोंनि जायगानि लकेसनखौ साननैसो थानानै होफिनगोन। नोंथांमोना जाहाथे आंनि चेनेलाव साबसक्राइब गैयाबा साबसक्राइब खालामनानै ला, नटिफिकेसन बेल आइकनखौ अन बानायनानै ला। नोंथांमोना जाहाथे आंनि भिडिअ हगारग्रोमोना नोंथांमोना नुहैग्रोयो, जाहाथे मिन्थिहैग्रोयो आं मा हगारदों। जास्ट दायो आंनि बुंनांगौआ बिसिमोननोमोन। ओमफ्राय दा नोंथांमोना गोसो दंबा माबाखौ खननानै हरजासिगोन आरोना। जास्ट 1 मिनिट खननानै हर। आं डिसक्रिपसनाव नाम्बार होगोन, आंनि वाट्सआप नाम्बारखौ होगोन। नोंथांमोना जाहाथे खननानै आंनो हरगोनखौ आं आसा खालामनाय थाबाय। गोजोननाय थाबाय लोगोफोर।